हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बे सनिका नार्जारी बर' इउट्युब चेनेलावहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो सापर्ट खालामगोन होननानै एसे अनदो आरोना आंखौबो बर'जों बर' एसे हेल्प खालामलायदो आरो जेनेबा ना मा होनो दिनैसो फार्स्ट टाइम का माने बानायनायसै आरो बोरै जायो आंथ' जेबो इदि भिडिअ सिडिअ बानायलाबाया नालाय जे एसेबां इदि एक्सपिरियेन्स गैया आरोना बोरै बानायो बोरै मायो ओमफ्राय फार्स्ट टाइम नायनोसै बोरै जायो नायदो नोंथांमोनाबो आसलसोना आंबो केमेरा हमनायाव हेलौ लोगोफोर सा लोंखांना लाबोना होफैदे ओं जाबायना सिथ्ला सिबखांबाय लोगोफोर सिथ्ला सिबखांनानै बाथौबो लिरखांबाय आरोना आं बाथौखौबो लिरखांबाय ओमफ्राय सावनोसै आरो बाथौ सावखांबाय ओमफ्रायो इसानाव थाङो जोङो आब'लानाव फिथा सावदो नै फिथा खब जागोन आं ना मा होनो फिसाला बिमा बिफा ओमफ्राय सोर नोङो ओइ कनेतु फिथा जाहैनि फिथा मामि मम्मी नै राइसफोर आथाया नाबाय दासो बानायहांदो ओमफ्राय बिराद दावराव रायजो फिसा माला मोनजागोनथाय इबा मा बुस्थु बियो माबा नारेंखल अ माबा होबाय फिथायाव होसिगोन ओमफ्राय गोदा गोलावदासो जाग्रा आं दा जालाय कबजा फिथा बानायदो रायजोफोर बेयावहाय नायदो बोरै बानायो जा नानिया बियो नारेंखल कबजा माबा साखायोमोनलाय हाबाबो माबा फरमेटआ गलांबायलै मोजां नङा बेसो मोजां जाबायानो माथो हे बरिया जाबाय मा जाखोबायनो दे बोला सेल्फी ले रे सेल्फी ले रे अला मामे ओ आदा स्लाइड नै आइदाला मामी अरासना बिमाखौनो हरबा बोरै जानोसना मामी नै लोखि आब' ओरैबायदि दुस्थ' माने मामी hello honey bunny toko na mana hello guys welcome back to Sonika Narzari Boro YouTube channel biar moजां मोनो आरो इदि गेलेनो जाय ब्रुफाजा मुसखौ नै सेस गोलैबाय निलाय अयथासार दुस्थ'लै जाना फिसालानि कुट जि खा मामी माने बिमाखौ मोनबाथाय एक सेकेन्डबो दलर थाया माने इयो आबा हो आं गावखौ आबा होनो नालाय आबा जाबावलायो मालाय आबा होनलाय मानो दसेबो दलर थाया नोंलाय दलर थाया दसेबो दाम मोन दलद सिरि जिरा था नङाबा दामोन नांगौ अरे बोरो गना बोरो दसेबो दलर थाया होनदों ना दलर थाया ओइ